दिनै इन्टारनेशनेल लेबार डे बेजों लोगोसे बड'फानिबो थैनाय सान दिनै बर' थुनलाइ आफादनि आगुनि आफादगिरि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म बिथांनि गोसोखांथियाव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि मानगोनां चिफ मेहेनेश्वर बसुमतारी बिथांनि MP3 मोनसे CD केसेट दिनै बेखेवदों आरो बे हाबाफारियाव आंबो बाहागो लानो दिनै खाबु मोनदों। आं बाहागो लानानै जोबोद गोजोनदों। मिन्थिनो मोननायाव बेखौ आगोमा अलंबार हाथरखि होननानै मुं होनाय जादों। दा बेयाव गासै मोन 21 आं बेयाव मेथाइ नुदों। दा बे मेथाइआ जोबोद मोजां जादों। बेयाव मुंदांखा देंखोगिरि फुन्जा मुसाहारि, इला ब्रह्म, बिबुंसार बसुमतारी, बेजों लोगोसे बर'निनो गोबां गसाइ दैमारि बिथांमोनाबो बे मेथाइ रोजाबदों आरो जोबोद मिलौदो गारांदों बिथांमोन जा बेयाव देंखो होनायखौ जों नुदों आरो खोनासंनानैबो जों जोबोद गोजोनदों। दासिमबो जों खोनासंगासिनो दङ। दिनै ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म बिथाङा रबीन्द्रनाथ टेगर बान्था मोनगिरि आरो साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि बर'निनो सासे गेदेमा थुनलाइगिरि बिथाङा। दा बिथांनि गोसोखांथियावनो दिनै मेहेनेश्वर बसुमतारी बिथाङा बुंनाय बादिब्ला ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म बिथाङा गावनि टिचारमोन, फोरोंगिरिमोन आरो बेनि थाखायनो बिथां गेदेमा सारनि गोसोखांथियाव दिनै बिथांनि जि नैथि MP3 बे केसेटखौ बिथाङा बेखेवदों आरो बेयाव बर'नि जि बिथाङा बर'नि थाखाय बर'नि थामोनथा सिनायथि रैखाथिनि थाखाय बा उदांस्रिनि थाखाय बिथाङा जि सोमावसारनाय हाबाफारि आरो बर'नि थाखाय खामानि मावबोनायाव जि मोन्दांथि बे मोन्दांथिफोरखौ बिथांनि मेथाइनि गेजेरजों बेरखांहोनायखौ जों मिथिनो मोन्दों आरो बिथांनि जि जाथिनि थाखाय जि नाजाबनाय बा नांथाबनानै थाबोनाय बा मावबोनाय बा गोलाव समनि जि मोनसे मोन्दांथिया बेयाव बेरखांदों आरो आं आसा थिदों बेखौ बयबो बोजबना लागोन आरो बेखौ इउटुबावबो हयथ' निस्सय हगारगोन। दा बेयाव बयबो बेखौ खोनासंनो हागोन। आं आसा थिदों बिथाङा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गोदानै दाजानाय चिफ हिसाबै बिथांनियाव हयथ' गोबां मिजिं दङ, गोबां थांखि हयथ' बिथांनि गोसो सिङाव दङ। बेखौ बिथाङा हयथ' मावफुंगोन आरो बेफोर बाथ्राखौनो बिथाङा हयथ' गावनि नैबे CD केसेटनि गेजेरजों हयथ' बिथाङा बेरखांहोदों। जोबोद दुखुनांथाव नै बोसोरनैखौ जों नुबाय जाय बिथांमोना माने देंखोजों लोब्बा गोनां बिथांमोना रोजाबगिरि जा आरो जाय मेथाइ लिरगिरि जा आरो जाय बिथांमोना मिउजिशियान जायफ्रा दामग्रा देग्राजों लोब्बा गोनां बिथांमोना COVID-19नि थाखाय थांनाय बोसोरबो बिथांमोना गोबां माने अलखदाव गोलैनो गोनां जादों आरो देग्लायबो जों बेखौनो नुफिनबाय। देग्लाय गोबाङानो बैसागुनि फांसनफ्राव बिथांमोना मेथाइ रोजाबनो थाखाय रेडि दङमोन, दामनो थाखाय रेडि दङमोन। नाथाय देग्लायबो जि गोदान स्टेटनिफ्राय SOP होबाय आरो नेसन वाइड जि मोनसे COVID-19नि जि मोनसे प्रभाबा गोलैफिनबाय। दा बेयाव दुखुनांथावै बिथांमोना खुब मोनसे बेयाव गोहोम गोलैफिनबाय आरो बिथांमोना दिनै गोबांनि न'खरा माने जों मिथिगौ बिथांमोना बेजोंनो जिहेथु सोलियो आरो गोबाङानो बेखौ प्रफेसन हिसाबैबो लाबोदों। नाथाय जाय बिथांमोना माने खनग्रा बा बिथांमोना दामग्रा देग्रायाव जाय लोब्बा गोनां बिथांमोनाबो मिउजिशियान बिथांमोनाबो दिनै गोबां अलखदाव गोलैदों। बेजोंनो लोगोसे जायफ्रा साउन्ड सेटनि बिगोमाफोर बिथांमोनाबो दिनै बे बिहु फांसनानो जा बा बैसागुनि जि मेल मिटिङानो जा बेजोंनो बिथांमोना गोबां माखासे बाजेट प्रिपेयार खालामोमोन। दिनै बेनिफ्रायबो बिथांमोना रां राशि मोननायनिफ्राय बन्सित जादों आरो गोबाङानो लन लानानै बे बिजनेसफोरखौ बिथांमोना आवगायदोंमोन। बेबो दिनै जों नुदों गोबां अलखदाव दिनै गोलैदों। दा बेनि थाखायनो जोङो स्टेट गभर्नमेन्टखौ खावलायगोन बा जोंनि जि BTR सरकार दं होजों बिथांमोनखौ जों खावलायबोदों आरो दा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बे गोदान सरकारा जेब्ला बेनि थाखाय बाजेट माखासे प्रभिजन हमगोन एलकेट खालामगोन होमबा जों बेनि थाखाय माखासे बाथ्राखौ निस्सय जों थांखि लानांगोन, माखासे पलिसिखौ जों एडप्ट खालामनांगोन जाहाथे जोंनि हारिमु बिफानाव जाय खामानि मावग्रा बिथांमोना जाहाथे नैबेबादि जेंना फैयोब्ला जाहाथे अलखदाव गोलैया। दा बेनि थाखाय जों माखासे हयथ' थांखि जों सुजुनांगोन आरो बै थांखिजोंनो जों फैगौ समाव बिथांमोनखौ जाहाथे माने राङारि अनसुंथाइजों लोगोसे बिथांमोनाबो जाहाथे गावबो जाहाथे नैबादि अलखदा जेब्ला बे पेन्डेमिक सिटुवेसनफोरखौ जाहाथे बारहोनो हानाय बादि मोजां मोनसे राहा लामा जाहाथे दिहुननो हायो। दा बेनि थाखाय सरकाराबो नाजानांगोन प्लास जोंबो नैबे जायफ्रानोखि बेयाव खामानि मावगासिनो दङ बिथांमोनाबो गावसिनि जे माखासे खामानिनि गेजेरजों बिथांमोननि जि माने सुजुनाय बा बिथांमोननि जि सृष्टि बिथांमोननि जि बे सृष्टिखौ जाहाथे बिथांमोननि सोरजिलु बे गोसोखौ जाहाथे बन्द' खालामा आरो सम सम बेबायदि अलखदा फैयो। नाथाय बिथांमोननि जे नाजाथाबनाय बेयो सोलिनांगोन आरो बिथांमोनखौ आं बेखौनो खावलायगोन जाय बिथांमोना हारिमुजों दिनै लोब्बा लानानै खामानि मावनानै दङ गोसोखौ बिथांमोना सिफायनाङा, जेरै दं बिदिनो थाबाय थानांगोन। दान्दिसे समनि थाखाय बे अलखद होननानै जों सानना लानांगोन आरो बे समा बारा सम हयथ' थानाय नङा, बारा गोलाव जानाय नङा। जों थाबैनो बेखौनो आसा थिदों मोजां दिन आरो सफैगोन आरो मोजां दिन फैनाय लोगो लोगो जाहाथे बिथांमोना गावनि जे सोरजिलु गोसोजों सोरजिनाय
बै बिथांमोननि जे मेथाइयानो जा बा दामनाय देनायावनो जा सुर होनायावनो जा बा माबा मोनसे गोदान गोदान सावथुन दिहुननायानो जा बिथांमोना दिहुनफिननो हागोन आरो फैगौ समाव जाहाथे बेखौ जोंनि रायजो राजाया मोजां बोजबना लानो हागोन बे थासारिया निसय फैफिनगोन आरो बेनि थाखाय एखे समावनो जाहाथे सरकाराबो बिथांमोननि थाखाय माखासे निति प्रस्तुत खालामो पलिसि खालामनानै जाहाथे बिथांमोनखौ थांना थानायनि जे मोनसे राहा बे राहा लामाखौ दिहुननो हागोन आं बेखौनो आसा थिदों।